नों ओंखाम मोनजायाखै? ओंखाम मोनजायाखै आरो नोङो? आयै सानथाम जाबाय? ए न' 10 थाखा लांदो न' 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो आयै आद्रि आद्रिनो नै खम जारला सिबाय आद्रि आद्रिनो खुसि जाबाय नै बिराद खुसि जाबाय आरोना 10 थाखा मोननानै नै आयै बिदिनो बेरायलायबाय थायो आरोना बियो बिदिनो सम सम बेरायलायबाय थायो थांसिगोन बे ओरै खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरफिनबाय नैबे आपडेटखौ लानानै आङो फैफिननाय जाबाय बे आपडेटआव गोबां मानसिया कमेन्ट खालामदों गोबां मानसिया दुखु मोनदों थिगानो दोङो जोंबो दुखु मोनदों भिडिअखौ नायनानै जोंबो गाबनो ओंखारदों बेफोरबायदि मोनसे बाथ्रा आरोना ओमफ्राय गोबां मानसिया मिनिदों बेनि थाखाय आं आपडेटखौ लाना फैनाय जादों मा बियो देहा फानग्रा नामा बियो देहा फानग्रासो ओरैनो देखायदों ओरैनो फेव खालामदों बेफोरबायदि मोनसे कमेन्ट बुंदों र' आं भिडिअखौ होगासिनो जायफोरा गोदान माने मोनथियाखै आं चेनेलाव अलरेडि होखाबायमोन दा नोंथांमोना गोदानफोरा नायनानै ला नैबे क्लिपखौ बेखौ नायग्रो ओमफ्रायो सानैसो मानसिया कमेन्ट खालामहरदों बे कमेन्टआ जाहैबाय बियो लायनो ओरैनो देखायदों बे फाग्लि नङालायनो बि देहा फानग्रासोनो नोंथांमोना मा सानो सोरनिबा न'खराव दुखु जादों सोरनिबा न'खराव नांलाय खमलाय जादों बेखौ नोंसोरा मिनिनोसो ओंखारो नामा बेखौ नोंसोरा एदावनोसो गोसो जायो नामा सोरनिबा न'खराव जे बेसेबां दुखु जादों फिसाला सोरबा फिसाजो बेफोरबायदिनो गाज्रि गाज्रि सोरजोंबा किडनेप खालामजाजादों बेफोरबायदिनो फाग्ला फाग्लि खर' गाज्रि बेफोरबायदि गोबां दङ नालाय बर' हारियावबो नोंथांमोना नुखायो दा बेफोरखौ लानानै न'खराव गोबां टेनसन सासेल' फिसालाया सोरबा जौ सेरेब लोंनानै गोदोनानै दोङो माथाखौ कन्ट्रल खालामनो हायाखै बेसेबां टेनसन बिमा बिफाया बेखौ लानानै गोबां टेनसन दा बिसोरनि न'खराव नोङो मिनिनो थाङोबा बे जाथायखौ जुदि नंखाय होननानै मिनियोब्ला बेखौथ' बिमा बिफाया नुनानै थानो हानाय नङा जोबोद दुखु मोनगोन फारसेथिं आंनि फिसाला आंनि फिसाजोआ ओरैबायदि जाथाय जानानै दोङो नोंथांमोना जुदि बेखौ मिनियोब्ला मा जागोन न'खराथ' बिमा बिफाया ओरैबायदि दुखु मोनगोन बेनि सायाव दा बेखौ ओरैबायदि बुंदों बियो फेक्सन खालामदों माबा खालामदोंनो बियो फेक्सन नङा लोगोफोर बियो मोनसे रियेल मोनसे माथा खाराब बेखौ सोरबा फेक्सन खालामदो ओरैनो फैसा खामायदों बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङा हिन्जाव मानसिया फैसा खामायनो थाखाय बेफोरबायदि फेक्सनबो खालामा नांगौ देहा फानग्रा सोरबा गाज्रि देहा फानग्राखौ सिनायखायो सोर मानसिया देहा फानग्रा गुवाहाटियाव थांनानै फानहैदों बिदिबो खामायो हिन्जाव मानसिया नाथाय फाग्लि जग्लि जानानै फैसा बिनाय दानि जुगाव रावबो गैया रियेल जाथायासो जायो फाग्लि जग्लि जानानै फैसा बिनाय जाथाया रियेलाव जोङो बांद्राय नुनो मोना बेखौनो बुजिनानै ला रायजोफोर नोंथांमोना खायफा मानसिफोरा सानैसो कमेन्ट खालामदों बियो फेक्सनसो देखायदों माबा देखायदों लोंनानै फैसा मागिदों बिदि नङा लोगोफोर बै जाम्बिया ओरैजाय लामा लामा थाबायबाय थायो आरोना बियो जोंनाव ओरै फैखाथारगोन आरोना बियो फैखाथारगोन ओमफ्राय बे फैसा मागिबाय थायो आरोना लोगोफोर बियो सानफ्रामबो लामा लामा थाबायबाय थायो ओमफ्राय बिदिनो फैसा बिबायलाबायो आरोना लोगोफोर बियो ओरै जोंनि गामि खाथिनिनो आरोना बियो फैगोन बियो जोंनि लामा खाथि जोंनि माबानिनो आरोना गामि खाथिनिनो सिनायखायो ओमफ्राय बियो लामा लामा थाबायबाय थायो आरोना बे फैखाथारगोन आरोना बे बिदिनो लामा लामा फाल्थिक फुल्थिक खनबाय थायो आरोना बेखौनो दिनै भिडिअ लानो होननानै लाबाय आं दिनै बेयो फैबाय थायो आरोना ओमफ्राय भिडिअ लाबा उसुबिदा नुगोन नामा होननानै आं लायामोन आरोना ओमफ्राय नै दिनै लाबाय आरोना आं भिडिअ फैगोन बियो सिबाय आद्रि आद्रिनो बिदिनो फैसा बिबायला बायो आरोना बियो बिराद दुखुथिया जिउ 10 थाखा हरनोसै आं जोंनाव फैगोन हिसाबै नै माबादोंमोन आरोना आङो जुम खालामनानै केमेराखौ खेबदोंमोन दा फैखाथारगोन बियो 10 थाखा हरनोसै आं 10 थाखा लानानै थांथोंसै आरोना सिबाय आद्रि आद्रिनो खम जारला नों ओंखाम मोनजायाखै आरो नोङो आयै सानथाम जाबाय ए न' 10 थाखा लांदो न' 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो आयै आद्रि आद्रिनो
खम जारला सिबाय आद्रि आद्रिनो खुसि जाबाय नै बिराद खुसि जाबाय आरोना 10 थाखा मोननानै नै आयो बिदिनो बेरायलायबाय थायो आरोना बियो बिदिनो सम बेरायलायबाय थायो थांसिगोन बे ओरै थांसिगोन बे साहा थांसिगोन बिराद बिदिनो 10 थाखा 20 थाखा मोनबा खुसि जालाबायो आरोना बियो बिदिनो लामा बेरायलाबायो बिदिनो सानथाम सानब्रैसो ओंखाम मोनजायानो थायो खोमा बिदिनो सोरबा अननानै जाहोलाबायो खोमा थांसिगोन बियो ओरै लामा खम जारला आयो बिराद खुसि जालांसिगोन मानसिया 10 थाखाजों बे दखान दङना ओरै साहा बेयाव जालांसिगोन बियो गथ'फ्रा गिलाबायो आरोना लोगोफोर बै जाम्बिया ओरैजाय लामा थाबायबाय थायो आरोना बियो जोंनाव ओरै फैखाथारगोन आरोना बियो फैखाथारगोन ओमफ्राय बे फैसा मागिबाय थायो आरोना लोगोफोर बियो सानफ्रामबो लामा थाबायबाय थायो ओमफ्राय बिदिनो फैसा बिबायलाबायो आरोना लोगोफोर बियो ओरै जोंनि गामि खाथिनिनो आरोना बियो फैगोन बियो जोंनि लामा खाथि जोंनि माबानिनो आरोना गामि खाथिनिनो सिनायखायो ओमफ्राय बियो लामा थाबायबाय थायो आरोना बे फैखाथारगोन आरोना बे बिदिनो लामा फाल्थिक खनबाय थायो आरोना ओमफ्राय बेखौनो दिनै भिडिअ लानो होननानै लाबाय आं दिनै बियो फैबाय थायो आरोना ओमफ्राय भिडिअ लाबा उसुबिदा नुगोन नामा होननानै आं लायामोन आरोना ओमफ्राय नै दिनै लाबाय आरोना आं भिडिअ फैगोन बियो सिबाय आद्रि आद्रिनो बिदिनो फैसा बिबायला बायो आरोना बियो बिराद दुखुथिया जिउ 10 थाखा हरनोसै आं जोंनाव फैगोन हिसाबै नै माबादोंमोन आरोना आङो जुम खालामनानै केमेराखौ खेबदोंमोन दा फैखाथारगोन बियो 10 थाखा हरनोसै आं 10 थाखा लानानै थांथोंसै आरोना सिबाय आद्रि आद्रिनो खम जारला नों ओंखाम मोनजायाखै आरो नोङो आयै सानथाम जाबाय ए 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो 10 थाखा लांदो आयै आद्रि आद्रिनो खम जारला सिबाय आद्रि आद्रिनो खुसि जाबाय नै बिराद खुसि जाबाय आरोना 10 थाखा मोननानै नै आयो बिदिनो बेरायलायबाय थायो आरोना बियो बिदिनो सम बेरायलायबाय थायो थांसिगोन बे ओरै थांसिगोन बे साहा थांसिगोन बिराद बिदिनो 10 थाखा 20 थाखा मोनबा खुसि जालाबायो आरोना बियो बिदिनो लामा बेरायलाबायो बिदिनो सानथाम सानब्रैसो ओंखाम मोनजायानो थायो खोमा बिदिनो सोरबा अननानै जाहोलाबायो खोमा थांसिगोन बियो ओरै लामा खम जारला आयो बिराद खुसि जालांसिगोन मानसिया 10 थाखाजों बे दखान दङना ओरै साहा बेयाव जालांसिगोन बियो गथ'फ्रा गिलाबायो आरोना बुजिबाय बेनोसै सोरनिबा न'खराव फाग्लि जादो जग्लि जादो होननानै रावखौबो मिनिनानै लाब गैया इसोरा हरो खाफालाव लिरनानै हरो इसोरा नों उमुक तारिखे थैगोन उमुक तारिखे नोङो बेफोरबायदि जागोन होननानै जुदि नोङो फाग्लि जग्लिखौ गाबोन जागोन होननानै गावनो मानसिया मिन्थिनायमोनब्ला गाबोन थैगोन होननानै मानसिया मिन्थिनायमोनब्ला दुनियाव मा जागौमोन बेनिखायनो रावखौबो मुगैनो मोना आथिं लेंग्रायानो जा सोरबा काना कुजायानो जा बेखौ मोजां माथो होनानैसो हरनांगौ हायोब्ला मोनसे हेल्प खालामनासो हरनांगौ सोरबा फाग्लि जादों सोरबा जग्लि सोरबा फाग्ला जादों बेखौ जोगारना हरनो मोना इसोरा नायगासिनो थायो इसोरा नोंनिबो न'खराव मालाबा समाव नों मुगैयोब्ला नोंबो मुगै जाफिननो हागौ बेनिखायनो रावखौबो मुगैनो मोना गाज्रि मोननो नाङा बुंनायनि थाखाय नोंथांमोना साननो हागौ बांद्राय रोंद्रायनि देखायदो माबा देखायदो बेफोरबायदि साननो नाङा नोंथांमोननि कमेन्टखौ नुनानैसो आं भिडिअखौ होदों जुदि नोंथांमोना रोंथाराबा बेनिखायसो आं एसे मटिभेसन हिसाबै होदों बे रोंथारिफोरनि थाखायसो होदों दे रोंनायफोरनि थाखाय आङो नोंथांमोनहा मोनथिखायो गासिबो बेफोरबायदिखौ बेनिखायनो आङो बै रोंथारै मिनिनायफोरनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय जादों आरोना दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय फाइनालि नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अननानै दा बेनोसै भिडिअखौ शेयार खालामना हो मोजां मोनोब्ला लाइक खालामना होबानो जाबाय दे